खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 2 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि पान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि मावनो लानाय खामानियाव हेंथा फैनो हागौ। नखरनि सुबुंफोरानो जेंनायाव खोख्लैनो हागौ। साना मुखुबजों बारलांगोन। वृष राशि फालांगिरिफोरनि थाखाय गाहाम सान। गोबां मुलाम्फा जासोगोन। दोहोन आरजिनायाव जाफुंसार जागोन। मिथुन राशि आखायाव बायदि मोजां खाबु फैगोन। गावनि गोब्राब नाजानायनि फिथाइ मोनफुंनो हागोन। रंजा बाजाजों साना बारलांगोन। कर्कट राशि हान्थिनायाव जेंना नुजाथिनो हागौ। गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। खैफोदा उन गिदिंफाबाय थागोन। सिंह राशि गोबाव समनि बेरामनिफ्राय रैखा मोनगोन। देहा सावस्रिखौ गोख्रों मोनगोन। गावनि लुबैनाय बायदि सम बारहोनो हागोन। कन्या राशि सुखुनि सान। बिदा फंबायनि गेजेराव गोथौ सोमोन्दो जागोन। बिमा बिफानि थाखाय मोजां हाबा मावनो हागोन। तुला राशि साननाय लुबैनाया जाफुंगोन। थांखिया मोगथां महर मोनगोन। नाजानायनि फिथाइ मोनफुंनो हागोन। वृश्चिक राशि आंगो लोगोफोरानो सुथुर जानो हागौ। गोब्राब सम खालामनो हागौ। जेंनाजों भुगिनांगोन। धनु राशि दावबायारिफोरा गावखौ सांग्राङै लाखियोब्ला मोजां। हान्थिनायाव हेंथा फैनो हागौ। जेंनाजों साना बारलांगोन। मकर राशि पाप मावनायनि साजा सहायनांनो हागौ। फुजा फाथाल होयोब्ला बोर मोनगोन। बिबायारिफोरनो दान होयोब्ला गाहाम जागोन। कुम्भ राशि जेंनायाव गोग्लैगोन। बुंनाङै बाथ्राफोरखौ फोरमायनो हागौ। गावनि खुगानि थाखाय साजा मोननांगोन। मीन राशि समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। बयनिबो अनसायनाय मोननो हागौ। रंजा बाजाजों सम बारहोनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ। सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो। माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, मालामा जानाय, जेमा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।